नोंनि जिउनिफ्राय जानगार जालांगोन आं आरो माब्लाबाबो फैफिननाय नंला। नों आंनि जिउआव जेसेबां दुखु होबोदों बेखौ आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा। दासान्दि नोंनि महरखौल' गासै जायगायावनो मानोबा नुसै। बेयो माबादि जालांखो आंनि गोरलै गोसोआ। आंनि गोसोआ मा जालांखो बेखौथ' इसोरासो मोनथिसिगौ। गासै समावनो नोंनिल' साननाय गोसोआव बेरखांफैयो। आंखौथ' नों मानो खायसो खालामफैयो आरो दासान्दि नोंनि महरा मानो गंग्लायनाय? जानो हागौ नों नोंनि गोसोखौ गुबुननो होखुमाबाय। थारैनो बेबायदि जामारदोंब्ला आंनो खिन्था। आं हारसिंनो नोंनि जिउनिफ्राय जानगार जालांगोन। नों मानो फिसा खोथाखौनो टेनसन खालामदों?